लाइथांना सेप्टेम्बर तालनि पहिला सालमारिव दिल्ली जन्तर मन्तर कांग्रेस नि बुखाक्ति एडिसिनि बागै काइब्रै सानमुंगतुइ दिल्लीव खरांति सवै नगो किफिलपुरु करबोक निबारण कामी सारका मानिक्य देवान पंचायत तंमा समन्जय त्रिपुरा मुंगै खरकसा बरकनो कुमाव हनै जुदा जुदा ससियेल मीडिया रग कक आवाइमो ओंखा फिया समन्जय त्रिपुरा बहक साजाकमाबाय खोंसा मालखं कलकनि खिथायो हाबै तंफ्रो मालखं कलक मालै तंमाबाय फ अंख्रे मानदिया मालखं कलक मालै तंफ्रो बाख्राय रुखे याथायाक देरावा नुहुनै ब बाख्राय रागलिया सिवैनो ब अ मालखं कलक कावै थांना नांखा आबुनि यागल ब हाइनो हाइ दिल्ली मालखं कलक बुथाकते थायो फायै बनि बदनि बरक नुगया अंमबाय ब गुबुन मालखं कलक बाय फायो काहाम कुरुंखेनो बनि थायो फाय सकपाइखा आबुनति कक थमनाय रगनि बुसकांग समन्जय त्रिपुरा तामासका खनायनायदि चिनि कक तमाव खिउ खागै ट्रेन रेव आर ट्रेन फेद्रे काहा खिउ खाय माने बरंनि खिउ खागै आं खिउ खाजागै आर ट्रेन रे काहा सिनि ट्रेन तो फाजहना आलाय देत परे आं ट्रेन चलेला आउ खामादिया बाखरे नायबो बाखरे राजिया जाखुरो जागरो बायजानि किरियै एकलयै माथा जेर बाथा आं सिजरा खायदोना ओखाय आर ट्रेन फेलाय सिरेनि हाये दिल्ली फाया आरो फायै बाद बर लाय खरसा थुगा सि दिल्ली काटाले खरा थुयै हेत परे आरो प्लेन नालाय गुवाहाटीनि ट्रेन कायखा गुवाहाटीनि ट्रेन काय फैयाला आरो खरसा सिरे खरा थुयै समायथे आउटलानि ट्रेन बरे कायखा आं कामैया कोन गैया आलदासो ननो कामैया उइ सामानि बस बरक तो कामा आनि तो आं तो कामैया आं तो फाया ओ थांसि आं कामैया कोनो दलनोबो दुस्लाया आं सुफाया कामालाय तो